गोजोन फुंबिलि एसबी बड' निउसाव बयखौबो बरायबाय। नोंथांमोना जुदि एसबी बड' निउस चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन आरो बेल आइकनखौ अल सेलेक्ट खालामनानै लानो हागोन। अब्लानो नोंथांनाव सिगांग्रो खौराङा सौहैगोन। दिनैनि गाहाय रादाबफोरखौ फरायनो आखायाव लादों आं सिबिरानि ब्रह्मआ। गाहाय रादाबफोरा जाहैबाय बर'नि गलायाव अर खामनानै सेवहांगार। बड'लेण्डनि हान्जाया देरहासारनो हाबावबाय। आसामाव 22 बियाबाव दिनै बिसायख'थि। बिजेपिनि दैदेनगिरिखौ गावथारदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। दायनानि सन्देहआव गसाइगावआव मानसि बुथारनाय जाथाय। मोनानि समाव दायनानि सन्देह खालामनानै गाग्लोबनाय जाथायजों सासेनि जिउ खहा जादों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव ओनसोलनि 1 नं मालभग गामियाव जादों बे जाथाया। दुलाराय सानथालि फरायसा आफादनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला मोनानि 10 रिंगासो समाव देवान मुर्मुजों लोगोसे बिथांनि सानै फिसाज्ला फिसाजो सुनिल मुर्मु आरो लक्षी मुर्मुखौ गामिनिनो 3 सुबुंफोरा गाग्लोबदों। गाग्लोबग्रानि मुङा मंगल मुर्मु, किसुन हासदा आरो सन्देब टुडु। दुथांफोरनि गाग्लोबनायजों जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों देवान मुर्मुआ। लोगोसे गोब्राब जोखोम जादों बिथांनि सानै फिसाफोरा। उनाव फाहामथायनि थाखाय क'क्राझारनि आरएनबि देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों। दायनानि सन्देह खालामनानै मानसि बुथारनायनि दायाव मंगल मुर्मु, किसुन हासदा आरो सन्देब टुडुखौबो पुलिसा एरेस्ट खालामदों। दायनिगिरिफोरखौ आयेननि गेजेरजों नांगौ बायदि साजा होनो थाखाय गामिनि रायजो राजाफ्रा दाबि खालामदों। कसुगाव ओनसोलाव नांगौ बायदि सोलोंथाइ गैयैनि थाखायनो बेफोरबायदि जाथाया जाफ्लेबाय थायो होननानै फोरमायथिदों दुलाराय सानथालि फरायसा आफादनिफ्राय। बड'लेण्ड एफसिआ उडिशानि हान्जाखौ 2-0 ग'राव फेजेननो हाबाय। आइएसपिएलआव देरहासारनो हानायनि उनाव बड'लेण्ड एफसिआ गिबि खेबनि थाखाय आसामनि बायजोआव गेलेहैदोंमोन। बेयावबो बिथांमोनहा देरहासारनो हाबाय आरो बाजिराउत काप 2022नि ट्रफिखौ देरहासारनो हाबाय। बाजिराउत काप 2022 गेलेनायावनो रहन ब्रह्मनो हिर' अफ दा मेच बान्थाखौ होनाय जादों। बाजिराउत काप 2022खौ मोजाङै खुंफुंनायनि थाखाय बाजिराउत अर्गानाइजेसनखौ साबायखर बावहरदों बड'लेण्ड एफसिनिफ्राय। लोगोसे अल इन्डिया फुटबल फेडारेशननि आफादगिरि कल्याण चौबे बिथांनिसिमबो साबायखर बावहरदों। बड'लेण्डनि हान्जाया बाजिराउत काप 2022आव जेरैबायदि गोख्रोङै गेलेदों बेखौ लानानै उडिशानि रायजो राजाफ्राबो बाख्नायनायजों लोगोसे कल्याण चौबे बिथाङाबो जोबोद खुसि जादों आरो गावनि आखाइजोंनो रहन ब्रह्मनो हिर' अफ दा मेच बान्थाखौ होदों होननानै फोरमायथिदों बड'लेण्ड एफसिनिफ्राय। बेफोरनि अनगायैबो बड'लेण्डनि फुटबल गेलेग्रा हान्जाया गिबि खेबनि थाखाय गुबुन रायजोआव गेलेफैनानैबो देरहासारनो हानायजों बड'लेण्ड ओनसोलाव फुटबलखौ लानानै मोनसे जांख्रिखांनाय फैदों होननानैबो फोरमायथिबावो बिथांमोनहा। दासान्दि राजखान्थिनि दैदेनगिरिफोरखौ साफानि उनाव साफा गुलि गावथारनाय जाथाय जागासिनो दङ। साननैसो सिगां शिबसेनानि दैदेनगिरि सुधीर सुरीखौ पान्जाबनि अमृतसराव गावथारखांनायनि उनाव दा बिहाराव बिजेपिनि दैदेनगिरिखौ गावथारदों। बिहारनि काटिहार जिल्लानि बलरामपुराव थानाय गावनि न'नि लांगोनायावनो गावथारलांदों बिजेपिनि दैदेनगिरि सन्जीब मिश्राखौ। बिथाङा 55 बोसोर बैसोनिमोन। रिपर्टनि बादिब्ला फुंनि 8 रिंगासो समाव बिथाङा गावनि न'नि लांगोनायाव थादोंमोन। बेयावनो गंनै मटर साइकेलजों फैनाय 4 सुबुंफोरा बिथांखौ गुलि गावलांदों। गुलि गावनायनि सोदोब खोनानाय लोगो लोगोनो खाथिनि आरो न'खरनि सुबुंफोरा न'निफ्राय ओंखारबोनायाव सन्जीब मिश्राखौ गोग्लैनानै थानाय हालोदाव मोननो हादों। उनाव फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो बिथांखौ थैबाय होननानै डक्टरा फोसावदों। बिजेपिनि दैदेनगिरिखौ बेबायदि गावथारनाय जाथाय जाखांनायनि उनावनो गुबै लामाखौ होबथानानै सोमावसारनाय हाबाफारि लादों, जेराव गारिफोरखौबो बुफाय बुसि खालामनानै दुंहाव थासारि खालामनाय जादों। थासारिखौ सामलायनो थाखाय पुलिसफोरा गावसोरनि मावथिफोरखौ बांहोनो गोनां जादों। रिपर्टनि बादिब्ला गुलि गावग्रा दुथांफोरखौ दासिमबो हमनो हानाय जायाखै आरो बे गुलि गावनाय जाथायखौ राजखान्थिनि सुथुर थानायनि थाखाय जानो हागौ होननानै साननाय जादों। चिरां जिल्लानि रुनिखाथायाव गंसे गलायाव अर खामनानै गासैबो सेवहांगार। अर खामनाय जाथायजों 5 लाख रांसोनि खहा। रुनिखाथा पुलिस थानानि सिङाव थानाय लाइमुथि हाथायाव थानाय रबेन बसुमतारी आरो साइतसि बसुमतारीनि गेलामाल गलायाव अर नांनानै सेवहांगार। फोरमायथिनाय बादिब्ला मोनानि 8 रिंगासो समाव गला बन्द खालामखांनानै न'आव जाखां लोंखां आराम खालामहांनाय समावनो गलानि साखाथियाव थानाय सुबुङा फैनानै गलायाव अर खामनाय जाथायनि सोमोन्दै मिथिहोफैदों। गलानि खाथियावनो उन्दै उन्दै गथ'फोराबो अर सायदोंमोन आरो बेनि अनगायैबो सोरबा बिरियाव अर सावनानै प्लास्टिकआव सोनानै गारलांदों होननानै गुबुन गुबुन सुबुंफोरा गुबुन गुबुन बुंथिदों। बेनिखायनो गलायाव अर खामनाय जाथायनि आन्दोआव सोरनिबा आखाइ दं ना गुबुन जाथायनि थाखाय जानो मोन्दों बेनि सोमोन्दै रोखा बुंनो हाया होननानै फोरमायथिदों।
बे ओनसोलाव सिखाव दाखायत जानाय गोबां जाथायफोर जाबोबाय थादोंमोन नाथाय अर खामनाया जाफेराखैमोन होननानैबो फोरमायथिदों आरो बे अर खामनाय जाथायाव गेलामाल गलायाव थानाय बेसादफोर आरो गला गासै 5 लाख रांसोनि खहा जाबाय होननानै फोरमायथिदों जायनाखि बिथांमोनहा हा-हु गैजाया गला होनानै नखर संसारखौ सालायोमोन बेनिखायनो इएम रनजित बसुमतारीनिफ्राय अनसुंथाइ मोननो हास्थायनायखौ गला बिगोमाफोरा फोरमायथिदों रायजोआव सिखाव दाखायत लुथिनाय आयेन बेरेखा फालांगि खालामनायफोरा बांनायनिफ्राय बांदों आसामनि गुवाहाटीयाव सानसेयावनो 2 लुथिनाय जाथाय गुबुन गुबुन जायगायाव आइजोफोरनि गोदोनानि मालाखौ बोख्लाबनानै लांदों लुथिग्राफोरा प्रीति शर्मा मुंनि सासे आइजोखौ पिस्तल दिन्थिनानै बिथांनि गोदोनानि मालाखौ लानानै थांदों बे जाथाया फुंनि समाव बेरायनाय समावनो जादों फोरमायथिनाय बायदिब्ला फुंबिलि 6 रिंगायाव गुवाहाटी क्लाबनि गल चक्करनिफ्राय जरपुखुरी जानानै न' फारसे थांगासिनो दंमोन प्रीति शर्माया बेयावनो सानै सुबुङा पालसार बाइकजों फैनानै प्रीति शर्माखौ गोदोनायाव हमफैदों आरो पिस्तल दिन्थिनानै मालाखौ बोख्लाबनानै लांदों जाथायखौ लानानै पुलिस थानायावबो एफआइआर होदों प्रीति शर्माया बे जाथायनि अनगायैबो दिसपुर पुलिस थानानि सिङाव डिसि मावख'नि साखाथियावबो सासे फोरोंगिरि आइजोनि गोदोनानि मालाखौ बोख्लाबदों फोरमायथिनाय बायदिब्ला फोरोंगिरि रिता कलिताया गावनि फिसाखौ फरायसालि फारसे लांगासिनो दंमोन बेयावनो बाइकजों फैनाय सानै दुथाङा गोदोनानि मालाखौ बोख्लाबनानै लानानै थांदों आरो बिसोर दुथां सानैया गोलाव समनिफ्रायनो नोजोर लाखिबोबाय थाखादोंमोन होननानै फोरमायथिदों माला बोख्लाबनाय जाथायखौ लानानै दिसपुर पुलिस थानायावबो एफआइआर होनाय जाबाय नाथाय दासिमबो रावखौबो हमनो हाथ'वाखै आसामनि देउरि अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थिया दिनै जागोन गासै 42 बियाबनि थाखाय बिसायख'थिया जागोन बेनि थाखाय आसामनि 6 जिल्ला आरो 4 साब डिभिजनाव बिसायख'थिया खुंजागोन 42 बियाबाव 75 बिजाथिफोरा गसंदों 75 बिजाथिफोरनि खाफाला दिनै लिरजागोन आसाम स्टेट इलेक्शन कमिशननि अफिसियेल स्टेटमेन्टनि बायदिब्ला 75 बिजाथिफोरनि मादाव बिजेपि दोलोनिफ्राय 8 बिजेपिनि एलायन्स पार्टी एजिपि दोलोनिफ्राय 4 कंग्रेसनिफ्राय 14 आपनिफ्राय 7 रायजो दलनिफ्राय 2 आसाम जातीय परिषदनिफ्राय 1 आरो 29 उदां बिजाथि मख'नो गोनांदि देउरि अट'नमास काउन्सिलनि भट साननाया 10 नभेम्बराव जागोन बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव खुंनाय बिए 3rd सेमिस्टारनि आनजादनि फिथाइ फोसावनायाव गोबां बेले-बेजे जानायखौ लानानै एबसुनि बानजायनायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव 2 घन्टा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि घेराव हाबाफारि लादों लोगोसे 3 दाबिखौ लानानै गोसोखां बिलाइ गथायदों लोगोसे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जेंनाखौ जाहाथे थाबैनो सुस्रांनानै होयो बेनि थाखाय बे गोसोखां बिलाइनि गेजेरजोंनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो गभर्नर बिथांमोननिसिमबो खावलायहरदों गोसोखां बिलाइनि गेजेरजों दाबिनाय 3 दाबिफोरा जाहैबाय सेथियाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव खुंनाय बिए 3rd सेमिस्टारनि फिथाइ फोसावनायाव जि बेले-बेजे जादों बे माबोरै जानो मोन्दों बेनि सायाव गोजौ थाखोनि नायबिजिरनाय आरो जाय दायनिगिरि बेनि सायाव आयेननि गेजेरजों गोख्रोङै राहा लानाय नैथियाव दङ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लाड सिंह आरो कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन अमिताभ बरुवाखौ बिबाननिफ्राय बोख्लायनाय आरो बिथांमोननि जायगायाव थाबैनो मोजां बिबानगिरि थिसननाय थामथियाव दङ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि पास जानाय जौखोन्दोखौ 40 जौखोन्दोनिफ्राय खम खालामनानै 30 जौखोन्दो खालामनो थाखाय दाबि खालामदों मानोना आसामनि फ्राय गासैबो इउनिभार्सिटिफोरावनो आन्डार ग्रेजुएटनि पास जानायनि जौखोन्दोआ 30 जौखोन्दो होननानै फोरमायथिदों एबसुनिफ्राय लोगोसे बुंथिबावदों दि माखासे सुबुंफोरा गावनि गोसो बायदियै सालायनायनि थाखायनो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव गोदान जेंनाफोरा नुजाथिदों बेनिखायनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बेफोर जेंनाखौ सुस्रांनानै होनो थाखायनो फरायसाफोरजों लोगोसे गुबुन आफादफोर जेरै एबिएमसु आसु बर' थुनलाइ आफाद सान्थालि फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला छात्र सन्था जयैनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ बेंख'नानै सोमावसारनाय हाबाफारि लादों आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बेफोर जेंनाखौ सुस्रांनानै होनो थाखाय बिटिसि सरकार आरो आसाम सरकारखौ जयैनो खामानि मावनो थाखायबो खावलायहरदों आरो जुदि फरायसाफोरनि जेंनाखौ सुस्रांनानै होआब्ला सोमावसारनाय हाबाफारि लालांबाय थागोन होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा नंखाय पस्टमर्टेम रिपर्ट बानायनायनि थाखाय मंगलदै सिभिल हस्पिटालनि 3 डक्टरफोरखौ एरेस्ट खालामनाय जाबाय डक्टरफोरनि मुङा जाहैबाय फारियै डक्टर अरुण डेका डक्टर अनुपम शर्मा आरो डक्टर अजन्ता बरदलै मख'नो गोनांदि दरंनि धुला ओनसोलाव 13 बोसोर बैसोनि आदिबासि उन्दै हिन्जावसा गथ'साया कृष्ण कमल बरुवानि न'आव खामानि मावनो थाखाय थायोमोन आरो बिथांनि न'निफ्रायनो उन्दै हिन्जावसा गथ'नि गोथै देहाखौ मोननो हादोंमोन बे केसखौ लानानै उन्दै हिन्जावसा गथ'साया गावखौनो बुथारनानै लादों होननानै धुला पुलिसा फोसावदोंमोन नाथाय जाथायनि सायाव थार बिजिरनायनि दाबि खालामनायाव आसाम सरकारा थांनाय आगस्ट दानावनो दरं जिल्लानि एसपिजों लोगोसे 2 पुलिस अफिसारफोरखौ सासपेन्ड खालामदोंमोन बेनि उनाव जाथायनि सायाव आसाम पुलिसनि सिआइडिआ गोख्रोङै नायबिजिरनायनि हाबाखौ मावनानै
असि उत्पल बराखौ एरेस्ट खालामदोंमोन मानोना उन्दै हिनजावसा गथ'आ गावनि जिउखौ फोजोबनानै लायाखैमोन बिथांखौ बुथारनायसो जादोंमोन बेनिखायनो धुला पुलिस थानानि असिआ गावनि बिबानखौ मोजाङै मावैनि थाखायनो असि उत्पल बराखौ एरेस्ट खालामनाय जादोंमोन दा बे केसावनो फिन नंखाय पस्टमर्टेम रिपर्ट बानायनायनि दायाव मंगलदै सिभिल हस्पिटालनि 3 डक्टरखौ एरेस्ट खालामबावबाय खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों